खुलुमबाय। दा आङो प्रेक्टिकेल फंबायजों राजखान्थिनि सोमोन्दै इसे बेनिफ्राय कालचारनि सोमोन्दै इसे बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा आङो प्रेक्टिकेल फंबायखौ कल खालामनि। हेलौ, गुड मर्निं फंबाय। गुड मर्निं आदा। औ, मा खबर? मोजां आदा, मोजां। फंबाय, आङो भिडिअ बानायनो दै, आङो रेकर्ड खालामगोन। दे आदा, दासान्दि माने नोंनि ओरैबायदि फेसबुकआव बोदलाबानो नोंखौ नुनाय जादों माने बिराद माने गरम गरम जस। दा बेखौनो लानानै आङो फंनैसो बाथ्रा सोंगोन फंबाय। कालचारनि सोमोन्दै आरो राजखान्थिनि सोमोन्दै। जागोन आदा, जागोन। अब्ला खोनासंदो फंबाय। औ दे आदा। दाखालि बावै नोङो मिउजिक भिडिअ हगारदोंमोन ना? औ। बेखौ डिलेट खालामफिनदों। डिलेट खालामिनि आगोलाव सासे हिन्जावा नोंखौ माने बे मेथाइखौ डिलेट खालामनांगौ होननानै बुंदों आरो जायफोर बानायदोंमोन। मा बे हिन्जावखौनो गिनानै डिलेट खालामनाय नामा? नङा रावखौबो गिनानै डिलेट खालामाखै। माने ओरैबायदि, दा दिनै गाबोन आङो कालचारनियाव बेस्थ' नङा नालाय, दा आङो इलेक्सननि केम्पाइन पलिटिक्सनि जुनैसो आं दा बेस्थ'। दा बे कालचारनि बिसयै प्रपेगेन्डा लाबोनाय, गाननि बिसयै माबा मोनसे बुंनाय, बे बेलेग खोथा। माने आङो दा कालचाराव बेस्थ' गैथ'वा दिनै गाबोनाव। दा आं पलिटिक्सनि बेस्थ'। दा बेनिखायनो आङो बेखौ डिलेट खालामनाया, दा बेखौ फोरमायहरजोबबा मानसिफ्रा गुबुन सानगोन आरोखि। मानो होनबा इउटुबाव मोनसे गाइडलाइन थायो। अके, बे गाइडलाइनखौ नोंबो गोथौयै सानोब्ला मिथिगोन आरोखि। औ, आं बैनि जुनैसो डिलेट खालामथ'दोंमोन आरोखि। बेनिफ्राय ओमफ्राय आङो माने रायजोफ्रा बुजियाखैमोन नालाय बे गाना, बिसोरथ' टक्स' रेटखौल' दानस'नानै होदोंना। बिनि गाहाय गोजौआव मा दं मा गैया बेखौ होआखैमोन नालाय, आं मानसिफोरनो रिप्लाइ होग्रोनोसै होननानै आङो सानसे उनाव आङो रिप्लाइ होनानै, आं बेस्थ'मोन नालाय मोनसे खामानिनि बेस्थ'आव, ओमफ्राय आङो रिप्लाइ होनानै आङो संगे आपल'ड होफिनदों आरोखि। अके, गोबां माने भिउबो फैबायमोन, माने 2 लाख 3 लाख थांबायमोन। गोबां लस जानाय बायदि मोनदों। बेनिफ्राय दा जाय नोंखौ बे भिडिअखौ डिलेट खालामनांगौ होन्दोंमोन, नोंखौ गिनानै बे नोंसोरनि पार्टियाव हाबहैबाय नामा? दाखालि बावै आं नुदों बेखौ, माने नों बेनि सोमोन्दै बाथ्रा बुंदोंमोन, बेनिफ्राय दा नोंसोरनि पार्टियाव जइन जाहैनाय बायदि नुदों आं। मा नोंखौ गिदों नामा? बेथ' गावनि खोथासो जाहैबाय। दा आं बेखौ बारा बुंनो रोंनायबो आरोखि। नोंबो माने जिबायदि पल खेवहांदोंमोन माने बे हिन्जावनि बागै। मा दाथ' नोंनि पार्टियावनो जमा जाहैबाय। दाथ' बे जइन जाबाय, जोंनियावनो जइन जाबाय। जइन जामारदोंना? गोबांथार मानसिफोर बुंदोंमोन आरोखि आंखौ बे मेथाइनि बागै, गोबां मानसि बुंदोंमोन। सोरबा मिसानमोन बुंदोंनो, सोरबा मा बुंदोंनो। आंनो खोन्थादों आरो शेयार खालामहरदों, नाथाय आङो रावखौबो आङो रिप्लाइ होआखै। जाय मानसिया पार्टिनि टप वार्कार, जेनेबा जोंनि एगेन्स्टनि बिपिएफनि एगेन्स्ट, जेनेबा इउपिपिएलनि, जेनेबा आं एबसुखौहाय बिराद बुंदोंमोन नालाय, दिपेन बर' सार, प्रमद बर' सार, इउपिपिएलनि प्रमद बर' सार आरो एबसुनि आगोलनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारनि गोबां खोथाखौ आं बुंदोंमोन नालाय। दा एबसुआबो बे खोथायाव दाय नागिरबाय थादोंमोन आरोखि आंनाव। बिसोरो आंखौ खुनु माने गुबुन जायगायाव दाय मोनाखिसै, बे टक्स' रेट गानावसो दाय नुहुरबाय थादों आरोखि। दाथ' आंबो ल'खौथ' आंबो रोंगौना। दा बिसोरो केस होथारगौमोन आरोखि, होजायोब्ला। आरो ट्राइबो नायदोंमोन बिसोरो, जमा रायलायदोंमोन। दा आंखौहाय गाज्रि रोखोमै भाइरेल खालामनो बिसोरो गोबां मानसि हमनानै माने निउसाव बबेबा पेजाव होदों आरोखि। दा जेबो नङा, बेथ' आं दा बिपिएफनि जानानै बुंबाय हिसाबै बिसोरो आंखौ डाउन खालामनो बिदिनो मावखागोन। बे जायो, जेबो नङा। दाखालि बावै फंबाय नोंखौ MCLA इलेक्सननि आगोलाव नोंबो, बेनिफ्राय रिंकुमनि सिम्पोल, नोंसोरखौ माने आं गोबां प्रग्रामाव मेथाइ रोजाबनाय, मोसानाय बेफोरबायदि नुदोंमोन। नोंनो इउपिपिएलआव जइन जाहैदोंमोन ना इउपिपिएलआ नोंखौ लांदोंमोन? माने ओरैबायदिसो खोथाया, बै समाव आङो इउपिपिएलआव थांदोंब्लाबो आं इउपिपिएलनि जानानै फंसेबो खोथा बुङाखै, निउस मिडिया बुंखायाखै। बिसोरनि गोसोफ्रा माबायदि, जेन' सिं सा आं मिथिजोबो। बिसोरजों मा रोखोम जागोन, बिसोरनि खायदा खायसेफोरखौ आं नायनि होननानै बिसोरजों थादोंमोन आरोखि दान्दैसे। इउपिपिएलआव आङो पलिटिक्सआव जइन जादों, बिसोरजोंहाय थादोंब्लाबो आं जेबो मिडिया बाइटबो होआखै, फेसबुकआवबो जेबो बुङाखै, खुनु माबा मोनसे जायगायाव आङो
माने इउटुबारलि जानानै बिदि एथ' बाथ्रा बुङाखै आरोखि माने आं खोथाखौ मिथिखागौ नालाय बेनिफ्राय बे होमबा नोङो प्रग्रामाव फैसा लादोंना ओरैनो फ्रियाव रोजाबदोंमोन मेथाइफोरखौ नों दि प्रग्राम बानायदोंमोन गोबां दाब दाब जायगायावनो मेथाइ रोजाबहैदोंमोन बे प्रग्रामाव नों फैसा मोनदोंना ओरैनो फ्रिमोन माबाया बेथ' आङो जेनेबा आंनि जेनेबा थाव खरस ओमफ्राय आंनि खरसखौथ' आं पकेट खरस लादों पकेट खरस जेनेबा आं जेरैहाय बैसागु प्रग्रामाव बबेबा कलेज प्रग्रामाव खनब्ला आं जेरै लायो आं बिदिल' लादों बिदिल' लादों बुरजा मोनाखै औ बुरजा गैया थगायोलै बिसोरो मानो बुरजा मोनाखै बेखौथ' मा होनबावनो बेखौ प्रमद सारनावसो सोंनांसिगोन मोजां रायजोफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन औ रायजोनिथ' एक नाम्बार नों रायजोनि मोजां मावाबालाय बोरैथो पलिटिक्सआव थानो मोननो निस्सय रां रुफा थाखा फैसा जानायनि उनाव गोदोर गोदोर गारि माने एकदमबारे न' बिल्डिं लुनानै दाख्लैनि बायदि नोंनि जेरै रेप सङाव 40 लाख जावजाबाय हा नोंबो सोरबा हिनजावफोरनो 50 लाख 60 लाख गैयाथ' आंहा बिदि गैया आंना डाइरेक्टखा आं मोनजायाब्लाबो सलियो गुबुना मोनजानांगौ आच्छा आंना डाइरेक्टखा खिन्थु माने आंना डाइरेक्ट बुंखायो आङो आं मा जायो मा जाया गुबुना मोनजानांगौ बास आं बेसेबां खामायो आं होजोबखायो दा होजोबखायो आङो नोंबो उन उन थाफानानै रां जाबाय फैसा जाबाय जानायनि उनाव 50 लाख 60 लाख हैखामायाथ' सोरनोबा आंनावथ' दा फैसा गैयाना नङा फैसा जाखांनायनि उनाव फैसा जाखांनायनि उनाव फैसा जाखांनायनि उनाव माने ओरैबायदिखा आदा औ बे गानावथ' बेखौनो बानायदोंना आङो फटसरेफ गानाव हिनजावफोरजों गेलेग्राया हिनजावफोरजों जोबस्रांलाङो होननाय बाथ्राखौ औ बेनि जुनैथ' आं गानखौ बानायदों बेखौनोथ' बुंदों आं दा नोंनियाव उल्था सोंफिनदों आं नोंनियावबो रां रुफा जानायनि उनाव नोंबो गाज्रि जागोनबालाय आथिखालाव नुदों नुवाखै माखासे सिख्ला उन्दै गथ'फोरा माने हाबा जाखानाय गथ' दोङो होनबाबो फावसाया देलै जोंहा न'खर दं आदा जोंहा बिफा गैयै मानसि जोङो बै समनिफ्रायनो न'खर सामलायबोनाय मानसि जोङो दिनैहाय थाइसे खामायाबानो जोङो रंजानोबो हाया मिनिनोबो हाया सानसेयाव जोंनो गैयाबाबो 500 थाखा फैसा नांगौ आंनो न'खर सालायनो थाखाय आंहा सासे फिसाजो खांनाय क्लास 9 फरायनायबो दङ आं हिनजाव गैयाब्लाबो आं आगोलनिफ्राय फिसा फिसो आंहा बिमा दङ दा ओंखायनो आङो कयेकथा बिदि खामानियाव आङो लेनदेन बा बाहागो लानानै न'खरखौ आङो सिलिंखार खालामनो हाया बाथ्राया बे आरोखि आङो दा क्रर फैसा मोननायखौ सिमां सुजुनानै आं पलिटिक्सआव फैयाखै गरिबनि दुखुआ मा बिफा गैजायिनि दुखुआ माबायदि गार्जेन गैजायिनि दुखुआ माबायदि आं नैबे बाथ्राखौ मिथिगौ आरोखि दिनैबो आङो जायनि जाहोनाव जोंनि गसाइगाव कलेजाव गोबां गरिबफोर लंपेन्ट गस्ला मोजां ब्रेन्डेड गाननो हायै एडमिसनाव प्रब्लेम जानाय एगजाम फिसाव प्रब्लेम जानाय फर्म फिलआपआव प्रब्लेम जानायखौ आङो नायगिरै आङो सिरि होयो नाथाय आं बेयाव केमेरा लाया आं केमेरा लाया आरोखि डनेसन होनाय माबा मोनसे सोरखौबा हेफाजाब होनाय आं बिदिखौ केमेरा लाया बेनिफ्राय फंबाय दा ओरैबायदि जोंनिया कालसाराव ओरैबायदि सोलिगासिनो दङ दाखालि बावै सासे हिनजाव मानसि दखना फानग्रा फेसबुकआव आथिखालाव करोड़पति जानो हागोन हाया बर' फिल्माव दामाने दखना फाननायखौ नुनानै सोरबाया बुंदोआनो आरो गोबां बुंदो हिनजावफोरानो बुंदो फेसबुक मानि बुंफैदो एक्ट्रेस जानानै दखनासो फानग्रा जालांबाय जों आरो जोंनिखौसो बायबला बिसिनावसो बायग्रा जाजोब्बाय होनना बुंदों दा एक्ट्रेस जानानै बर' फिल्माव एक्ट्रेस जानानै एक्टर जानानै करोड़ खामायनो हानानै न'खर संसार दानो हागोन हाया दाथ' आदा आङो बेखौ बुंखायो जेनेबा जोंनि बर' फिल्मा बिराद फिसा इन्डास्ट्रि जोंनियाव सर्स गैया जोङो जेनेबा मा होनो जोंनि इउटुबाव जेनेबा फेसबुकआवबो एथ' जोंना एलबाम फिल्म बानायब्लाबो भिउआनो जाखाया ओमफ्राय जेनेबा सासे न'खरनि सोद्रोमा जाबाय हिसाबै न'खरखौ हेफाजाब होनो मोजां ग्रें रायजो जालांसिननो थाखाय सासे आर्टिस्टआबो गोबां सिमां सुजुयोना आउट इनकाम गुबुननिफ्राय एसे मोनदेरो खोमा होननानै दा जोंनि बर' फिल्मावहाय बांसिन इनकाम खालामो होनबा सिंगार आरोखि जायहा स्टेज प्रग्राम मोनबाय थायो बिसोरो न'खरखौ खांनो हागोन बेबो 10 बोसोरल'
10 बोसोरनि उनाव बेखौ लेंहरला आरोखि लेंहरला हा बे समावनो बे माबा मोनसे खालामनानै लानो रोंबा रोंबाय रोङाबा माने 5 बोसोर सोलिगोन आरोखि मोजां फेमास जेरै दा इलिसा बर' सिस्टार नेतामनि फुकन बर' ब्रादार बिथांमोना गोबां सोलिदों दाथ' जेनेबा फुकन बर' ब्रादारा बे गुबुन हारिनि खनबाय थायो गुबुन हारिजोंबो मोजां सिनाय जाबाय हिसाबै बेखौ गुबुन हारियाबो लेंहरो थिगासे दा गुबुन आर्टिस्टखौथ' लेंहरजोबबाय नङाना गुबुन हारिया लेंहरजोबा हा औ दा जोंनियाव 5 बोसोरानो भेलिडिटि आरोखि 5 बोसोरखौ जोंनि आर्टिस्टनि भेलिडिटिया सासे मानसिखौथ' एथ' गोबाव नायाना गोदान फैनांगौ दं आरो जोङो मोनसे फिल्माव 3 क्रर मोना मोनसे एलबामाव जोङो 50 लाख मोना मोनसे रेटआ जोंना डाइरेक्ट 15,000 20,000 10,000 एलबामाव लायोबा ओमफ्राय फिल्म लायोबा नों 1 लाख मोनगोन 1.5 लाख मोनगोन बबेबा फिल्मावनो 50-60 हाजार मोनगोन 1 लाखखौ नों न'खर थांनो हाया माने आंनि बुंनाया बेनो जेनेबा जोंनि कालसारखौ जोङो माने बेयाव मानसिया थाथों साननानै बुङाखै बयबो कालसाराव फैनांगौ सिंगार जानांगौ आर्टिस्ट जानांगौ आं बेखौ बुङो आरो बेखौहाय न'खरखौहाय फोथांलांनो मोनसे स्टेन्डार्ड फेमिलि खालामनो थाखाय कालसारजों हाया आरोखि बा गुबुन मोनसे मावदेराब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रियाव दिनै मानो बुंजानो गोनां जादों बुंजानो गोनांनि रिजोना मा दिनै गाबोनाव आं बुङो सासे आर्टिस्टआ 1 लाखनि आइफन बायनांगौआ साधारन गोरलै बाथ्रा नङा आं बेखौ बुंगोन आरोखि नों सोरखौबा एगेन्स्ट साननानै सोरखौबा गाज्रि मोननानै बुङाखै मानो होनबा 1.5 लाख खामायनो सासे आर्टिस्टनो गैयाब्लाबो एलबामाव 20,000 मोनब्लाबो बिदिनो 7थासो एलबाम गानांगौ जायो नङा 7थानि बारा दा बोसोरसेयाव सासे आर्टिस्टआ 7था एलबाम मोना दा बेयो गावनि लेभेलाव मा रोखोम मा बानायदों बे गावनि खोथा आं बेखौ बुंनो थाङा न'खराव दंखायो जानो हागौ बा माबा मोनसे आलदा प्राइभेट सर्सबो थानो हागौ आं बेखायनो जोंनि हारिनि ब्रादार सिस्टारमोनखौ खावलायो गोबां थाखा नुहुरनानै एक्टर एक्ट्रिस जानो सानो आरोखि सोरबा आं बेखौ बुङो डाइरेक्ट लेखाखौ फरायग्रो आं डाइरेक्ट होनखायो जेराव खिथाङा मानो दिनै आङो 3-4 बोसोर कालसाराव थाबोबायना आं मिथिगौ जेनेबा एसे एनैखौ आं डाइरेक्ट बुङो स्टाडि खालाम लेखाखौ मोजाङै फराय गिदिर साख्रि होसो मानसि हायि जेबो गैया नोङो जोबथा मोजां मोनजानाय बर'नि टप एक्टर एक्ट्रेसब्लाबो नोङो सानसे बिजनेसनि फाग्ला जानांगोन आं बेखौ होनखायो नोङो जोबथा मोजां मोननाय एक्ट्रेसब्लाबो नोङो सानसे फैसानि फाग्ला जानांगोन नों आं एक्ट्रेस जाबाय आं दा 600नि दख'नाखौ गाननो हानाय नंला होननाया नों होनखायोना आदा गावनि लेभेलाव थांनो थाखायनो गुबुन खामानि हमनांगोन आरोखि माने बे एक्टर एक्ट्रेस जानायनि फैसाया थोनाय नङा बे ग्लबेलाइजेसन मुगायाव आरोखि दिनै आमेरिकायाव जे मबाइल ओंखारो बे 1-2 सेकेन्डआवनो सफैनो नागिरोबा जोंनि इण्डिया आरो बिटिसियावबो मानो होनबा कालसाराव एथ' इनकाम सर्स गैया आरोखि जेरै जेनेबा हौवा मानसिफ्रा गोबां कालसाराव हाबनानै जेनेबा ओरैबायदि खालामो गोबाङानो आरोखि पलिटिक्सजों सिरि लिंक लायो ओमफ्राय बिजनेसजों लिंक लायो लिडारफोरजों लिंक लायो आङो बेखौनो फोरमायो जेनेबा कालसाराव थानानै मानो मानसिफ्रा दिनै पलिटिक्सनि आदायाव फैनांदों औ आंखौ गाज्रि मोनो मोजां मोनो बे खोथा गैया आंना सिदा मानसि नालाय आङो मानो होनबा फैसाया थोआखै होननाय जायो नङा होमबा माबा मोनसे मोनदेरबा हामगौ नैबे आदा ओंखायनो आङो बेखौ खावलायहरो आरोखि बुंहरो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव न'खरखौ खांनो बे सासे सिंगार जानानै फिसानि एडमिसन ड्रेस जाहोनाय लोंहोनायखौ जगायजोबनो हाया औ सिंगारफ्रा हानो हागौ जेरै फुकन बर'मोना दा मानोना बिथांमोना नन स्टप प्रग्राम थायो ओमफ्राय बिनि अनगायै जेनेबा इलिसा बर'आ दा गोबां स्टेज प्रग्राम मोनो बे हानो हागौ नाथाय 5 बोसोरनि उनावथ' गोदान फैगोनलाय ना जेनेबा नोङो आङो दा अल आसाम बेंगलनिफ्राय लानानै गलाघाट कार्बि आंलं
गहपुर सनितपुर उदालगुरि बाक्सा गासिबो जायगायाव आं थाङै जायगा गैला आगान हैजोब्बाय हैजोब्बाय आंखौ खननै लेंहरथारगोन दे मोनसे जायगायाव खनथामथ' लेंहरलाना आं ओरैबायदि स्पिडआव प्रग्राम गादों मानोना आं हेन्सबो दामग्राबो लाफायाबाबो आं हारसिं थांलाबायोना औ दा आंखौ खननै खनथाम लेंहरला होमब्लाबो मानसिफ्रा फैसा मोजां मोनग्रा दङ डाबल डाबलबो लेंहरो ओमफ्राय फैसा लेंहरै जायगा थाबावदों बेयाव लेंहरलाबायो आरोखि दा बिदिया दा आङो बुङाखै एक्टर एक्ट्रिस जानो सिमां सुजुनो नाङा बेखौ आं बुङाखै नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखा बे लाइनाव फैयोब्ला गुबुन मोनसे सर्स गय लेखाखौ फरायजोबनानै फै एक्टर एक्ट्रिस जादोंब्लाबो लेखाखौ फरायफा बिजनेसखौ लांफा नङाबा जिबना फैगोन दिनाव खैफोदाव आरोखि गोजोननाय थाबायलै फंबाय दसे सम होनायनि थाखाय आंनो नेक्स्ट टाइम फंबाय फेस टु फेस लोगो हमनानै रायलायगोन बहुत बहुत थेंक इउ दे फंबाय बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट हा आं न'आव थाङोब्ला बैसागुआव लोगो हमनानै आं गोबां बाथ्रा रायलायनो दं दिनै आं फननि थाखाय बांद्राय माबा खालामाखै राजखान्थिनि सोमोन्दै गोबां सावरायनो गोनां दं फंबाय थेंक इउ फंबाय हा बाय